रायजो राजाफोरखौ बयखौबो जों खुलुमबाय आरो खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ जों बरायनानै लाबाय। दा जों बड'लेण्ड जनजाति सोरसा मन्चनिफ्राय दिनै बेयाव खौरांगिरि मेल लिंनाय खार'ना जाहैबाय जोङो बे बड'लेण्ड डे 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्ड डे बेखौ जे फालिनो नागिरदों बिटिसि सरकारा, जों बेखौ दुंब्रुद गोसोजों बरायो आरो लोगोसे बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों जे बर'फ्रा राजनितिक अधिकार जों मोनबाय, गावहानो मोनसे खुंथाइ मोनबाय, बिनि थाखाय जों रायजो राजानो मोनसे हामलायथि जोङो बावहरो, मोजां मेसेज जों हरो जे बिटिसिखौ 2003 मायथाइयाव 10 फेब्रुवारियाव भारत सरकार, आसाम सरकार आरो बिएलटिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोरोबथा खालामनाय जादों आरो बे गोरोबथानि गेजेरजों जोंनो मोनसे आलादा मोनसे खुंथाइ 6 सिडुल जोंनो हरदों ट्राइबेलफोरनो। ट्राइबेल होनबा बर'खौ होननाय जायो, मेजरिटियानो जोङो बर'फ्रानो आरो बर'फ्रानो आन्दलन खालामदोंमोन जिहेतु आलादा बड'लेण्ड रायजोनि। दा बे हिसाबै आलादा बड'लेण्ड रायजोनि आन्दलन खालामनायनि रिजाल्ट हिसाबै जोंनो बे 6 सिडुलनि नामाव जोंनो बिटिसिखौ हरनाय जादों 10 फेब्रुवारि 2003 बे मायथाइयाव। बे जोंनि थाखाय जारिमिनारि बे दिन बियो 10 फेब्रुवारिया। दा बे दिनावनो जोंनो राजनितिक खुंथाइनि गोहो हरदों, जोंनो 40 जोंनो साबजेक्ट जोंनो हरदों आरो लोगोसे 40 खुंनो थाखाय जोंनो आलादा भाबै जोंनो एडमिनिस्ट्रेटिभ, लेजिस्लेटिभ आरो फाइनान्सियेल पावार जोंनो हरदों आरो बे 40 जे जोंनो पावार हरदों, बे पावारखौ जोङो बाहायनो थाखाय जोंनो गासै 3079 गामि जोंनो ग्रेन्ट खालामनानै 3079 गामिनि गेजेरखौनो जोङो मोनसे टेरिटरि, जोंनि सिमा बर'फोरनि बिदि खालामना हरदों, बिटिसिनि सिमा होननानै। बेखौनो बिटिडि होननानै बुंनाय जादों। 3079 गामि बेयो जोंनि रायजो आरो बे 3079 गामिनिफ्रायनो जोंनो गासै 4 जिल्ला सिङाव खालामनो हादों, क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि। दा अदेबानि तामुलपुर जाबाय। दा बे 4 जिल्लानि गेजेराव जोंनो गासै 46 जोंनो हरदों। दा बे 46नि गेजेराव बर'फोरनो जोंनो 36खौनो रिजार्भ खालामना हरदों। 36आ रिजार्भ जोंनि थाखाय, बेयाव रावबो नन ट्राइबेलफ्रा दारायनो मोना, बर' एबा ट्राइबेलाव दाराय मोनो। आरो बिनिफ्राय 4खौ जेनेरेलफोरनो हगारना होनाय जादों आरो 4खौ बयनिबो थाखाय अपेन, बेयाव जेनेरेल जागोन बा ट्राइबेलफोर दाराय हागोन बेबायदि। ओमफ्राय 6था सिटखौ 6थाखौ माने गभर्नरा नमिनेट खालामगोन। जाय जाथिया इलेक्सन गेलेनानै देरहाबोआखिसै, बे देरहानो रोङै जाथिनि थाखायबो बे बिटिसिनि एकर्डआव मोनसे सुबिदा होनाय जादों, जाहाथे बिसोरबो काउन्सिलाव रिप्रेजेन्ट खालामनो हायो। बेनिखायनो गासै टटेल 46 होनायनि उनावबो 6था नमिनेटेड मोनसे माने प्रभिजन, नमिनेसननि प्रभिजन दोनदों आरो बेखौ गभर्नर खालामगोन। दा जोंनो बे मोनसे 6 सिडुलनि गोहोआ ट्राइबेलफोरनि एडमिनिस्ट्रेसननि थाखाय गिदिर मोनसे एरेन्जमेन्ट बियो आरो बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन आरो बेखौ लानानै जोंखौ बर'नि राव, हारिमु, कालचार, संस्कृति बेखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंनो हरनाय जादों। बे मोजां एरेन्जमेन्ट बियो। आरो जोंहा बे 40 साबजेक्टनि सायाव आयेन बानायनो हानाय जोंनि लेजिस्लेटिभनि माने एसेमब्लि जों हरनाय जादों। दा बे मोनसे स्टेट बादि, मोनसे आलादा रायजो बादि। दा जोंनो पुलिस पावारल' हरनाय जायाखै, बा डाइरेक्ट फान्डिंबो हरनाय जायाखै। दा बेखौ जों मोनोमोनब्ला बे मोनसे स्टेट जाखाबायमोन। दा अब्लाबो जोङो आलादा बड'लेण्ड रायजो मोनाखिसैब्लाबो बे जे जों 6 सिडुलखौ मोनबाय, बे जोंनि थाखाय मोनसे माइलस्टन, बे स्टेपिं स्टन आलादा रायजो मोननायनि। आरो लोगोसे बे एकर्डनि गेजेरजोंनो, बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो जोंनो बर' रावखौबो 8 सिडुलाव होनाय जाबाय।
बेबो गिदिर देरहानाय बियो खुनु रायजो गोनां हारिया भारत हादराव बा नर्थ इस्ट स्टेटफ्रावबो दिनै माने गावसिनि रावखौ ओइथ सिडुलाव सोनो हायाखै दा थेवबो बर'फ्रा आलादा रायजो मोनाखैब्लाबो काउन्सिलल' मोनदोंब्लाबो जे बे काउन्सिल मोननाय माने हारिनि थाखाय बर' रावखौ ओइथ सिडुलाव सोनो हानाया बे गिदिर देरहानाय आरो रंजाथाव बाथ्रा दा गुबुन गुबुन स्टेटफ्रा मोननो हायाखै दा दिनै बर' रावा ओइथ सिडुलाव सोजाबाय बे रंजाथाव बाथ्रा ओइथ सिडुलाव हाबनाय लोगो लोगो जोंनि रावा बिटिसि आवबो अफिसियेल राव जाबाय आरो लोगोसे आसामावबो एस'सियेट अफिसियेल राव बेखौ गनायथि होनाय जाबाय दा बेनि थाखाय जोंनि थाखाय बे बिटिसिआ गिदिर रंजाथाव बे एकर्ड बियो बिटिसि सरकारा जे गाबोन 10 फेब्रुवारि खालि जे एकर्ड दे फालिनो नागिरदों 10 फेब्रुवारिखौ बड'लेण्ड दे जों बेखौ बरायो आरो रायजो राजानोबो जों बयनोबो गोजोननाय मोजां मोननाय बावहरो जोङो बाख्नायगोन धन्यबाद होगोन गिबियावनो जों मान बावगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जे बिथाङानो जोंखौ दैदेननानै बर' हारिखौ दैदेननानै बिथाङानो मोनसे बिजनारि मोनसे सानस्रिजों आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय आवगायबोदोंमोन बिथाङा डु अर डाइ डु फर बड'लेण्ड डाइ फर बड'लेण्ड बे गोख्रों सानस्रिजों बिथाङा हारिखौ दैदेनदों आरो बेयावनो गोबां बर' फिसा थैदों बर' फिसा बुख्रुबजादों सुख्रुबजादों जेल जानांदों गोबां बायदिसिना केस हाइनास केस थाडा केस बायदि कनकक्टेड बानायनाय केसफ्राव जोंनि मानसिया जेल जानांदों बुख्रुबजादों गोबां आइजोफोर जिनाहारि खालामजादों दा बे हिसाबै बे बिटिसि मोननाया बै जायफोर जोहोलावजोफोर थैबाय मुंख्लं जालांबाय जायफ्रा जिनाहारि खालामजाबाय जायफ्रा खस्थ' मोननांबाय बिसोरनिबो कन्ट्रिबिउसन दं जों बिसोरखौ जोङो गोसोखाङो आरो बिसोर जों मान बावहरो आरो लोगोसे जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो मोनसे भिजन होलांबाय डु फर बड'लेण्ड डाइ फर बड'लेण्ड डु अर डाइ फर बड'लेण्ड बे भिजनजों जे जोंखौ माने गेरेमसा बर' माहारि दानो जे बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि गेजेरजों बेखौ फोरोंलांबाय जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों गोसो गोरबोजों जों बड'लेण्ड अनारि समान जानानै जों बयबो गोसो गोरबोजों जों खुलुमहरो दा बिथाङा जोंनो बे सानस्रिखौ जोंनो होलाङोबा दिनै जों बे लेभेलसिम जों सफैयामोन बिटिसिखौ जों मोननो हायामोन दा बेखायनो जों बिथांखौ अरायबो जों खर' गंग्लायो खुलुमो सिबियो आरो बेजों लोगोसे बिथांनि डु अर डाइ बे मोन्थोरजोंनो जोंनि इयुथ्सफ्रा जावरिखांनानै थैथां गावनि जिबनखौ बावसोमनो होननानैब्लाबो आखाइयाव हाथियार दोननानै गावनि जिबनखौ दाबसे जायगायाव दोननानै जे आलादा बड'लेण्डनि थाखाय जुजिदों आरो बे जुजिनायनि गेजेरजों जे बिटिसि सुक्ति खालामना लाबायदों बे बिटिसि सुक्ति खालामना लाबोग्रा अस्त्रजों संग्राम खालामनाय बिएलटि नेताफोर गाहायै हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो धन्यबाद होनांगोन मान बावनांगोन आरो लोगोसे बिनि लोगोफोर बै समनि बिएलटिनि लिडारफोर केडारफोर बिसोरनो बयनोबो जोङो गोसो गोरबोनि सिबिनाय मान बावहरो दा बिसोरनि गेजेराव जाय एकर्ड सिगनेटारिसफोर दङ बेयाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे चन्दन ब्रह्म सिमां ब्रह्म अरफे खाम्फा बरगयारि अरफे माइनाव दैमारि ओमफ्राय टिकेन्द्र बसुमतारी अरफे देरहासार बसुमतारी हितेश कुमार बसुमतारी ओमफ्राय दकेन्द्रनाथ ब्रह्म ओमफ्राय सभाराम बसुमतारी मनिस्वर बसुमतारी ओमफ्राय महिम कुमार बसुमतारी दा बिथांमोना जे गावसिनि जुजिनायनि गेजेरजों बे बिटिसि सुक्तिखौ खालामना लाबाय बिथांमोना अरायबो जारिमिनाव माने सनानि आंखालजों लिरजानाय जाबाय बिथांमोनखौ जारिमिना अरायबो मख'गोन जारिमिना स्वीकृति होगोन दा जोंनि गेजेराव जों हयथ' जोङो जारिमिनखौ जोङो गनायथि होआ जानो हागौ जों मख'नो माने उसुबिदा मोननो हागौ खिन्थु बे जारिमिनखौ जों हाजार दोनखोमानो नागिर नों दोनखोमानो हाया हाग्रामा महिलारिया बिटिसि सुक्ति खालामना लाबोदों खाम्फा बरगयारि मोनहा चन्दन ब्रह्म मोनहा आरो बे जे एकर्ड सिगनेटारिस बिथांमोना बे जारिमिनखौ जों रावबो दोनखोमानो हाया बे जारिमिन बिसोरनि थाखाय बे सनानि आंखालजों लिरजानाय जारिमिन दा गथिखे बिथांमोनखौ जों अरायबो खर' गंग्लायै जों दिनैनि बे बिटिसि एकर्ड दे फालिनायनि
समाव जों बिथांमोनखौ खर' गंग्लाय सनमान होयो मान बावो आरो बेसेबां दुखु दाहा सहायलांदों बड'लेण्ड आन्दलन सोमावसारनायाव बिनि थाखायबो जोङो खर' गंग्लायो सनमान होयो मान बावहरो बे ओमफ्राय लोगोसे मोनसे गोजोनथाव बाथ्रा बेनो जे दिनै बर' रावखौ 8 सिडुलाव सोनानै होनाय लोगो लोगो दिनै बर'नि जोङो पार्लियामेन्टआवबो स्पिच लाखिनो हासै एसेमब्लियाव माने जोङो बुंथिनो हासै आरो जोङो दिनै बर'नि माने साहित्य एकाडेमि जों दिनै मोननो हासै बोसोरै बोसोरै जोंहा दिनै साहित्य एकाडेमि जोंनि गेजेराव जोङो एवार्ड मोननाय जों मोननो हाबाय बे गोजोनथाव बाथ्रा आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो जे थांनाय 26 नभेम्बर खालि 26 नभेम्बरा जाहैबाय भारत संबिजित फाइनाल ड्राफ्टिं खालामनाय दिन 26 नभेम्बरा भारत संबिजित फाइनाल ड्राफ्टिं खालामनाय दिन डक्टर आम्बेडकारा भारतनि संबिजितखौ 26 नभेम्बरावनो फाइनाल खालामदों आरो बे फाइनाल जानाय संबिजितखौ 26 जानुवारि खालि माने फोसावदों आजावनानै लादों ओंखायनो बेखौ रिपाब्लिक डे हिसाबै फालिदों दा मोजां बाथ्राया बेनो बे 26 नभेम्बर खालि जे समाव भारत संबिजितखौ फाइनाल ड्राफ्टिं खालामदों बे दिनावनो थांनाय नभेम्बरनि 26 थारिख खालि माने बर' रावजोंबो भारतनि संबिजितखौ दिनै राव सोलायनानै फोसावनाय जाबाय भारत सरकारा थांनाय 26 नभेम्बर खालि भारतनि संबिजितखौ बर' रावजों फोसावबाय साफायनानै बे गिदिर देरहानाय बे जोंनि थाखाय जों बे रंजाथाव दिनखौ जों अरायबो गोसोआव लानांगौ आरो बे जारिमिन बियो आरो बे जारिमिना जोंनि बे बिटिसि एकर्डजों खालामबाय जोंनि बिएलटि नेताफोर हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्ममोन हितेश बसुमतारीमोन देरहासार बसुमतारीमोन समराम बसुमतारीमोन दा बिथांमोननि बे माने सुक्ति खालामनायनि गेजेरजों दिनै बर' रावा दिनै भारतनि माने संबिजितजोंबो दिनै माबा जाबाय फोसावजाबाय भारतनि संबिजितावबो दिनै ट्रेन्सलेट जाबाय दा हिसाबै जोङो बिथांमोनखौ साबायखर होयो दा जोङो बे रंजानाय दिनाव जों दाखालि जेब्लानाखि 26 नभेम्बर खालि इन्डियान कन्स्टिटिउसनखौ बर' रावजों पाब्लिस खालामो अब्ला जों बड'लेण्ड जनजाति सोलोंसा आफादनिफ्राय ज' जालायनानै जों रंजानानै खुसि जानानै जों बयबो मेथाइ जालायनानै जोङो भारत सरकारखौ नरेन्द्र मदिखौ जों साबायखर बावदों जों पेपाराव लिरना हरदों बे पेपाराव ओंखारदों नैबे नै बे 27 थारिख नभेम्बराव ओंखारनाय बे 26 तारिखआव भारत सरकारा भारतनि संबिजितखौ माने बर' रावजों माने ट्रेन्सलेट खालामनानै पाब्लिस खालामबाय फोसावबाय आरो जों 26 तारिखआवनो जों लोगो लोगो लिरनानै 27 तारिखआव माने जोंनि बे पेपाराव हरनाय ओंखारबाय नैबाव लिरदों पाब्लिकेशन अफ इन्डियान कन्स्टिटिउसन इन बड' लेंगुवेज ए हिस्ट्रिक माइलस्टोन BGSM गिदिर गिदिर हांखोजों लिरदों आरो जों बिनि उनाव नरेन्द्र मदिखौबो जोङो साबायखर बावदों जे बिथांनि दिनाव जे बिथाङा माने भारतनि संबिजितखौ बर' रावजों ट्रेन्सलेट खालामहोबाय बिथांखौ जोङो साबायखर बावहरदों स्पेसियेल लेटारजों हरदों आरो हाग्रामा महिलारि बिथांखौबो जोङो धन्यबाद होदों थेंक इउ होदों जे बिथांमोननि नाजानायनि गेजेराव बर' रावा ओइटिएसआव हाबबाय आरो बिनिनो फिथाइ हिसाबै दिनै भारतनि संबिजिताबो बर' रावजों माने फोसावजाबाय ओंखायनो बिथांमोनखौ जों साबायखर होनांगौ थेंक इउ होनांगौ आरो बे हिस्ट्रि जारिमिन बे जारिमिनखौ जों खुनुदिन नंखाय बुंनो हाया आरो जारिमिनखौ खुनुदिन दोनखोमानो हाया दा जों दुखु खालामदों एसे रायजोनि गेजेराव जोङो एसे दुखु फोरमायनाय जायो एफा गिदिर जों देरहानाय मोनबाय रंजाथावना मोनसे फिथाइ जों मोनबाय खिन्थु दुखुनांथावा बेनो बर' हारिनि गेजेराव खुनु आफादा जों नामखौ लायाबाल' बुंनो गोनां जायो जाय मेजर मेजर आफादफोर दंमोन हारिनि थाखाय जायफ्रा माने मावनांगौ दायथ' दं हारिनि थाखाय मावनो दायथ' लानाय बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद दिनै बिथांमोनहा फंसे बाथ्रा बुंनायखौ जों नुवाखिसै सिरि थानायखौ जों नुबाय एफा गिदिर एसिभमेन्टनि समावबो दिनै बिथांमोनहा फंसे रावजों नरेन्द्र मदिखौ धन्यबाद होनांगौमोन भारत सरकारखौ धन्यबाद होनांगौमोन
बे हाग्रामा महिलारिमोनखौ बे BLT नेताफोरखौ धन्यबाद होनांगौमोन बिथांमोना होनाय जायाखिसै जोंनाव बिदि जानो नाङा जों जायफ्रा माने जुजिनानै जायफ्रा जोंनो जाथियाव फिथाइ लाबोदों बे जुजिनानै फिथाइ लाबोग्राखौ जों सनमान होनो रोंनांगौ मान बावनो रोंनांगौ आरो जेब्ला जों मान बावनो रोङा अब्ला जोंनियाव मावग्रानो लासै लासै गोमालांजोबनो थानाय नङा रावबो ओंखायनो जोङो मानबो माने बावनो रोंनांगौ बेयाव राजनितिया जेखि जाया मानो राजनितिखौ लानानै जों सब समाय जोङो माने सैथो बाथ्राखौ जों दोनखोमानो नागिरनो नाङा सैथोआ सैथो आरो बे सैथो बाथ्राखौ जों माब्लाबाबो दोनखोमानो हाया आरो सैथोआ जारिमिन हिसाबै अरायबो नुजाखायो दा बे जोंनि गिदिर देरहानाय आरो लोगोसे बे BTC एकर्डनि गेजेरजोंनो दिनै बर'फ्रा दिनै जोङो इनकाम टेक्सनिफ्रायबो एगजेमसन मोनदों इनकाम टेक्स जों होनाङा बर'फ्रा बे गिदिर जों देरहानाय जों इनकाम टेक्स होनांगौब्ला जोंनि साख्रि आवलाफ्रा दिरांगौमोन गुबुनफ्रा जेरै प्रब्लेम जायो दा जों BTC एकर्ड जानायनिफ्राय जों इनकाम टेक्सबो होनाङा दा जेखि दा जाथों जोङो बे बड'लेण्ड सान 10 फेब्रुवारि बेखौ जों गोसो गोरबोजों बरायो बे हिस्ट्रिक डे बे आरो बड'लेण्ड सान बियो BTC एकर्डल' नङा बेखौ बड'लेण्ड सान होननानै दिनै BTCआ मानिनो ओंखारबाय जेब्ला जों बेखौ गोसो गोरबोजों बड'लेण्ड जुनालिस्ट समाजाव बरायो आरो बयबो बर' फिसाफोरनो जोंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय हामलायनाय जों बयनो बावहरो आरो लोगोसे जायफ्रा बड'लेण्ड आन्दलनाव खस्थ' मोननांबाय दुखु दाहा सयज' खालामनांबाय दा बिथांमोननोबो जोङो गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय बावहरो आरो लोगोसे जोङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि हारि सिबिनो आवगायबोनाय बर'नि आफादफोर जों बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो रिमाइन्ड खालामनो लुबैयो जे दिनै जोंनि आन्दलना जोबाखै आरो जोंनि आन्दलनाव गोबां खस्थ' मोनबाय सेक्रिफाइस खालामबाय सोरबा रेप दा खालामजाबाय सोरबा आथिं माने गज' जानानै दं सोरबा बेंगुरा जानानै दं दा बेफोरखौ जों गोसोखांनांगौ आरो बेफोरखौ जों नुनानै जों नुयैबायदि थानो नाङा दिनै बिथांमोनखौ जेब्लासिम गोसोखाङा जों अब्ला जोंनि आन्दलननि स्पिरिटआ जोंना गोमालाङो दा बिसोरखौ जेब्ला गोसोखांगोन बिसोरखौ जेब्ला गोसोआव लाबोबाय थागोन अब्ला जोङो अरायबो जोंनि गोसोआ गोथार जायो मानोना जों बिसोरनि खाथियाव जोङो खुनु दिन जोङो देरसिन जानो हाया बिसोरखौ नुनानै जोङो माबा मोनसे गाज्रि मोनसे खामानि मावनो हानाय जोंहा गोसोआव फैया अरायबो जोंखौ थुलुंगा होयो जाथिनि थाखाय सिबिनो जाथिनि थाखाय मावनो जोंखौ थुलुंगा होबाय थायो बेनिखायनो बे जायनाखि आन्दलनाव भिक्टिम जानायफोर सोरबा माने गेंरेप खालामजानाय सोरबा आथिं गज' जानाय सोरबा जेल जानानै बुख्रुबजानाय बिथांमोनखौ जाहाथे अरायबो सनमान होनानै जाहाथे गोसो गोरबोआव लाबाय थायो आरो हारिनि थाखाय मावनो जों जाहाथे बयबो डेडिकेट जायो गोख्रों जायो आं बेखौनो बयबो आफादनि नेताफोरखौ बर' जोहोलावफोरखौ आं खावलायनानै जोंनि बे प्रेस मिटखौ जोङो बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों